खुलुमबाय रायजो राजाफोर। आं दिनै बर' हारिनि बागै आंनि गोसो सिङाव साननानै थानायखौ फंनैसो आङो बुंनो आखायाव लादों आरो फैदों आरोना रायजो राजाफोर। दिनै आङो जोंनि बर' लाइमोनफोरनि सायाव खोथा बुंनो फैदों आरोना रायजो राजाफोर। आंनि गोसो सिङाव बुंनो साननानै थानाय खोथाखौ आङो दिनै बुंनो फैदों आरोना रायजो राजाफोर। जोंनि बर' गेलेग्राफोरनि बागै बा जोंनि बर' लाइमोनफोरनि बागै बा जोंनि दैदेनगिरिफोरनि बागै आं फंनैसो आंनि गोसो सिङाव साननानै थानाय खोथाफोरखौ बुंनो फैदों आरोना रायजोफोर। बिदिबा खोनासंदो रायजोफोर आंनि गोसो सिङाव साननानै थानाय खोथाखौ। आं बुंनो सानदों आरोना रायजोफोर, दिनै दानसोरां नार्जारिनि बागै आं बुंनो सानदों। गोबां दुखु मोनदों आङो। जोंनि लाइमोनफोरा दावगाहांबानो मानो बेफोरबायदि जायो, मानो बेबायदि जायो, आं गोबां दुखु मोनदों। सोरनि मा खालामनायाव जोंनि दानसोरां नार्जारिया ब्रादारा मानो बेफोरबायदि जाखो, दावगाहांनायावनो आं बेखौ बहुद दुखु मोनदों। हरखाबै माबोरै बेफोरबायदि जाखो, आं बेखौ गोबां दुखु मोनदों आरोना रायजोफोर। ओमफ्राय आं बेखौनो जोंनि बर' लाइमोनफोरखौ सांग्रां होनो बहुद गोसोआव साननानै थाबाय थानायखौ आं दिनै बुंनो फैदों आरोना रायजोफोर। जेरै जोंनि दैदेनगिरि बा गेलेगिरि माखासे लाइमोनफोरखौ आङो सांग्रांथि होहरो, आंनि गोसो सिंनि साननानै थानायखौ सांग्रांथि होहरनो सानो आरोना रायजो राजाफोर। दा जोंनि दैदेनगिरिफोराबो गोबां सांग्रांथि जानांगौ। जानाय लोंनाय, थानाय उन्दुनाय, गाननाय जोमनाय बेफोराव गोबां सांग्रांथि जानांगौ आरोना। जोंनि दैदेनगिरिल' नङा आरो माखासे गेलेगिरि बा बादायारि, जेरै फुटबल गेलेग्रा, अनेक रोखोम गेलेग्रा, जेरै आं बुंनो थाङोबा जोंनि ब्रादार हलिचरन मोनहाबो गोबां सांग्रांथियै थानांगौ। जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, थांनाय मानाय जेरावबो सांग्रांथि जानांगौ। आरो जोंनि ब्रादार सिस्टार जमुना बेबो गोबाङैनो सांग्रांथि थानांगौ जानाय लोंनायाव। अबेयावबा थाङोबा जालाबायनो नाङा, मालाबायनो नाङा। गोबां जोंनि बर' हारिखौ गोबां हारियानो गोबां एगेन्स्टखा होननानै मोनथिखायो। बेखायनो गुबुन जायगायाव थाङोबा जानला मोनला जालाबायनो नाङा। गोबां थाल लानांगौ गावखौनो, अनेकनिफ्राय थाल लानांगौ, जानायनिफ्राय उन्दुनाय गाननायसिम। बांसिनै जानाय लोंनायाव थाल लानांगौ। जोंनि बर' लाइमोनफोरा गोबाङानो जिउ गोमालांबाय। बेफोरबायदि गेलेग्रा दावगाफुनायफोरानो गोबां बिदि जिउ गोमालांबाय आरोना। जेरै जों दा नुबावबाय दानसोरां नार्जारि ब्रादारा हरखाबै दावगाफुबाय थानायावनो बोरै बेफोरबायदि जाखो। दा बेफोरखौ साननानैनो आङो जोंनि दावगाफुबाय थानाय आरो माखासेफोरखौ आं सांग्रांथि हरो। गोबां जानाय लोंनायफ्राव, बिदिनो थानायफ्राव गोबां गावखौनो थाल ला, सांग्राङै था। जोंनि बर' हारिखौ गोबां हारिफोरानो सैया आरो नासयनो नाजायो आरो दावगाफुबाय थानाय नुबानो मेहेर मेगनजों नायो आरो गाज्रि नोजोरजों नायो आरोना। बेखौनो आङो दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव आङो आंनि एसेल' साननायखौ, गोसो सिङाव साननानै थानायखौ, खुरखुर मोननायखौ आं दिनै बुंनो फैदों आरोना रायजो राजाफोर। बे भिडिअखौ एसेबां हायो एसेबां शेयार खालामबानो जाबाय रायजो राजाफोर, आंनि एसेल' बिबुंथि होनायजों। जाहाथे जोंनि दावगाफुबाय थानाय ब्रादारमोनहा, सिस्टारमोनहा एसेबाबो आंनि बुंनायजों एसेबाबो गोसो सिङाव एसेबाबो सांग्रांथि फैयो, आं बेखौ मिजिंथिबाय रायजो राजाफोर। बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो बयनोबो शेयार खालामबानो जाबाय रायजो राजाफोर। आंनि बिबुंथिखौ आं बेयावनो फोजोबबाय रायजोफोर। खुलुमनाय थाबाय।